गेलेमु बिथिङाव मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम नाङै जिल्ला थाखोनि बक्सिं चेम्पियनशिपआव मेडेल देरहानो हादों 2 बर' हिन्जावसाफोरा। आसाम बक्सिं एसोसिएशननि हेफाजाबजों जरहाट बक्सिं एसोसिएशननि बानजायनायाव थांनाय 10 जुलाइनिफ्राय 13 जुलाइसिम जरहाट स्टेडियामाव खुंजानाय अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट सब जुनियर बक्सिं चेम्पियनशिपआव चिरां जिल्लानि 2 हिन्जावसा बक्सिं गेलेगिरिफोरा फारियै समाय बसुमतारी आरो सुमिता बसुमतारीया ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। चिरां जिल्ला गेलेमु गौथुमनि हेफाजाबजों टीम मेनेजार महानन्द कच आरो टीम कच सामसुं गयारिनि दैदेननायाव बे जिल्ला थाखोनि बक्सिं चेम्पियनशिपआव बाहागो लाहैनानै गावसिनि गोख्रों गेलेनायनि गेजेरजों ब्रन्ज मेडेलखौ देरहाबोनो हादों चिरां जिल्लानि 2 नं खाख्राबारि हाथिसार गामिनि समाय बसुमतारी आरो आमथेखा गामिनि सुमिता बसुमतारीया।